नुदोंना खाथि नुदों माथो हनै बोरमा दोङो मै दोङो हाथि दोङो गान्दाबो दोङो गान्दा नुदोंना मोजाङैनो केमेरा लायाखै केमेरा लायाखै woi mainokular माइन'कलार ट्रेपिस लाग्रा बियो गान्दासो गान्दा ganda इसां गोदो मैसो बायदि नै lahati ada ओइ आराम सलाय आराम गान्दा गोनजासोथ' मैसो बायदि नुदों दरबिनखौ ओरैनो 300 थाखानि लाबाय ओइलाय नै गान्दाफोरा नै অলপ লাহি চলাবি রে খাৰাং খুৰাং হৈ আছে ডেঞ্জাৰ গুদু গুদু ন नै ओइ बेयाव राखिनो होदोब्रा राखिदो अ ओइ रायन' साम रायन' र' mainokular to use nokular amar loss e hobo अ hey नै लायखो दान लाखासिगोन मानो रायन' मानदा मासे मानै माथाम नै ओइलाय কি পেমেন্ট এটাই করব নিয়ম আছে আমি কোড করলাম नै হয় নাকি র মই গানটা সামনে আয়ো চিয়নো নুসাই নাই नुबाय जोङो ओइ गुसुबो साइছে रायन'खौ खाथियावनो नुबाय नै नै नुदोंना ओइ हाला खामनानो गुसुबोयो गुसुबोगो नै खारदों एबार होसोदों ओइलाय खारबाय बाल बुलायसि खंले आइबरे थाइनो होनांगौसो बेंग्रा बल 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 ओइ बादि बल स्टार्ट कर सोलाबा स्टार्ट कर ओइ এইখনো কৰে रे बिसोरहा माबा जाखानायसोब्रा खाथियावनो नुबाय आरो जेनेबा पिक्साराव नुबाय हानाया नै खाथियावनो नुबाय आरो गासामनि गं थसेल' गान्दा ओइ 50 थाखा होना ओरैनो लाबाय हाथि आरो नै होसोबानो जायोलै होसोबा गाहाम मोनो जाखांबाय नै गान्दा नायदों गान्दा नायदों गान्दा लारि खथामनिफ्रायसो स्टार्ट गङा खथानिफ्राय गान्दाया माथो खिथाबा नुनाय बायदि नुखाया खुरानो मिसा न' खथामनिफ्रायसो स्टार्ट जायो मिसा गारि खाथियाव नुजोब्बाय दा एकदम ओइ गान्दा नायलाय दासो हाबलांदों ओइ मुसाबो नुगोन जोङो दायो बेयाव मुसा टाइगर टेक्निकली मिलेगा टाइगर अभी टाइगर भी दिखेगा इधर देखो काजीरंगा का बेस्ट व्यू पॉइंट गान्दानि गुफुर गोनजालै गान्दाया गंखौनो
मोख्रा दोङो नुस्रायाखै बायदि मोजां जना दोङो हनै खनायाव मावोलै मावो मावो पिक्सार क्वालिटिया मावो आंनिया ओइयाव माबा थायो हनै सियाल गुरुं सियाल थागोन ओइलाय जिबौ अजगर जिबौफोरसो थागोन नामा हमगोन आइनो नामा गोलैलायबाय फार्स्ट टाइम लाइफआव काजिरङा गिदिंबाय काजिरङायाव नुबाय जोङो गान्दा मैसो मैथेन आरो बायदिसिना खासेव ना गिदिर गिदिर आयौ खाथियावनो नुजोबबाय लाइभ बेबो बिनिफ्राय नैबे लामा ससेयाव जोंखौ मैदेरा होसोनो नागिरदोंमोन नाथाय ड्राइभारा पुरा एक्सपार्टखाय जों खारग'नायसै नाय लोगोफोर जोंखौ माबायदि होसोयो हाथिया ससेब्लाबो होसोथिबावलायोलै आयौ बिखायानो खावसे थांबायमोन जोंहाथ' भिडिअखौनो लानो रोंलायलायाखै ओमफ्राय गिनाया ओरैबायदि डेन्जार नै जोंनि सिगांनि गारिनि मानसिफोराथ' सेसमोन आयौ बोरैबा जुदि सुन्दायदों दब होनायमोनबा गेब्लेजोबोमोन बिसोरो आयौ नैबे ससेयाव आरो मोनसे घटना जालायबायना जोंहा गारिया बेयाव जमा जाफैजोब्बाय मानो थाखाय जाफैखो आङो मिथियाखैमोन नाथाय उनाव सोंनानै मिथिबाय लोगोफोरा बुंदों आरो बै ससेयावहा गान्दाया खिबाय थानायनो लामा ससेयावहा ओमफ्राय थांनो हायासै आरो बै मोनसे लामाथिं ओमफ्राय नै बिथिंसो गिदिंनानै थांजोबनांबाय जोङो गासिबो जेसांखिनि गारि दङमोन गासिबो बिथिं बेक खालामफिनना बिथिं ओरै गिदिंना थांनांजोब्बाय जोंनि गारियाबो गिदिंबाय ओरैनोबा गिख'खा जोङो आरो बिसोरथ' डेन्जारसिनसो ओमफ्राय जोंनिसायबो जों जेसांखिनि गिदों बिनिसाय बांसिन गिग्राबो दोङोमोन जोंनि गारि खाथिनिया नै हाथिया होसोनाया नै गिलु बालु हनै ओइलाय नै बेनोमोन ओइलाय बवा सुन्दायखौ नुवाखै माबायदि खालामदों बवा दांथारगौमोन बेथ' जोंखौ आयौ जेने तेने बारग'नायहाय मोनबायलै जोङो आयौ सिगिबाय ओइ कमला डेन्जार गिबायमोन सेस सेस जास्राबायमोन साफा खालामनानै माइ खाना होनाय हाग्राफोरजों नामा दाना जोंनिया जारगिरि खमयो जानाया डेन्जार गिबायमोन जोंहा सासेया ओइ नायो बोराया बेलेग गारिनि हायोबा 10 थाखा डेन्जार गियोमोन आराम थांनो बेयावनो जागासिनो माथाम माब्रै माबा सयता
ओमफ्राय दै गोजान गोजानाव माबा दोङो बियो गान्दा बियो बेयो नायदो नै लोगोफोर नाय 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 नै गासैथिंबो नै हे नमिया नै ओमफ्राय आं दोङो इलाय औ देखो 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 वाव भिउ पइन्ट वाव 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 खाट्रा एसां गोजौआव दोङो जोङो ओइ लिंहरबाय हायदो 500 टाकानि भिउ पइन्ट हे गारिया जोंनि गारिया इथिं दंजोबो Role masih tak ada, ayo bener nak, sini ke, oh ni ayo kat sini. Roh nak, ayo bener ayo bolan, punya bukan. Sini ada cuma mana nak, hilang usaha nak. Wah roh rak. Roh rak, stop. เหมือนไฟจะไปซะแล้วนี่ Rak. ว้าวว้าวว้าวว้าว Cuma mana? काजिरङा नायनो हायदों हाथी मै गान्दा आरो बान्दर हाग्रानि अमा बिराद बायदिसिना बायदिसिना नुबाय जोङो दिनै बिराद जावरा हायदों जों ओमफ्राय लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै होदो बेखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन बारा गोलाव खालामला बिराद गोलाव जाबाय भिडिअआ अन्नानै जोबजासिम नायदो इन्ट्रेस्ट बहुत इन्ट्रेस्ट पुरा फानिबो दोङो गासिबो नाय अन्नानै स्किप खालामनाङा दाननाङा ना मा होनो लोगोफोर स्ट' इन्ट्रेस्ट भिउ पइन्ट लोगोफ्रा आंखौ फट' लानो होदों नै इथिं दोङो ओइलाय बिसोरो नै फटक मोनसेल' लानो होदों आङो दे लागोन दे लानोसै र' दै लोगोफोर